आंहा दायो लटारि माने लाबाय आरो लटारि होनो माने गार मोनगोन आरो किबा मोनगोन ना मोना नांगोना नङा माने 100 लाबाय आरो मोनसेयावनो बेला माने बबेयाव जागोन बियो मिथिया मबे जायगायाव जागोन बेखौ लिराखैमाथो ओइदा आमबागाव जागोन आरो जेनेबा आमबागाव जागोन आमबागाव दुइस'आव जागोन माने आमबागावआवनो जागोन आरो माबा जागोन आरो इउएन स्कट गैया आरो बेयाव मोनसेयाव 100 थाखा माने नांगोना नाङा आरो नम्बरानो बै नम्बरा बे बुस्थु नम्बरजों माने नोंनि नम्बरा जेनेबा उथिबोला नांगोन आरो जेनेबा नोंनि नम्बरा उथिबोला नांगोन नोङो खैथा लायो माने मोनसेबाबो मथा-मथि 100ता लानांगौ 100ता बाला उथिगोन आरो जेनेबा बे नम्बरा उथिगोन नोङो बे लटारिखौ गेलेनो हागोन नै बेलाय गारियानो आंथ' लानो गोसो दंमोनलै बेखौसो लानो गोसो दंमोन बे गारिखौनो बेखौ लानो गोसो दङ बे थाराथ' बारा मोजां नङादांलै बेसो मोजां मोना बेखौ लानो मोनबाथ' आं अनेक गोजान बेरायगोन आं टावां अरुणाचल गोजान बेरायगोन आं बेखौनो मोनबानो बे नम्बरा आङो उथिथारना दानो मोनथारनांगोन उथिथारनांगोन आं बाव बाइकखौ बारनाङा बेटारि गारिखौ बारनाङा बे गारखौसो नांगौ बेखौल'सो नांगोन सोरनि गार बेलाय उथिथारनांगोन दै उथिथारनांगोन बे बुस्थुआ लटारिया उथिथारनांगोन बे नम्बरा मिलायथारनांगोन आंहा आं दायो माने बेखौ एनथाब बुङो जोंनि माबायाव उदालगुरियाव एनथाब बुङो गवालपारानिखौबा मिथिया गवालपारायाव मा बुङो जोंनि सानजारियाव एनथाब बुङो गवालपारानिखौ आं बारा मोजां मिथिया दे बारा हामा मोननो नाङा रागा जोंनो नाङा बे जाबाय लाल साहा माने लाल साहाखौ आरो उदालगुरियाव सानजारियाव लाल साहा होनना बुङो बे जोंनिया देवबारखालि माने साहा लोङो बेदर जायो माब्लाबाबो समबार दिनावबो मंगलबार दिनावबो बेदर जायो समबार मंगलबार बुधबार बिस्थिबारफोरावबो बेदर जायो बिदि देवबारखालि माने एनथाब साहा आरो अनेक बायदि जोंनिया देवबारखालि जायो आरो माने बेखौ आङो गवालपारायाव मिथिया गवालपारायाव मा बुङो बेखौ आं मिथिया दे गवालपारायाव मा बुङो बे एनथाबखौ मा बुङो गवालपारायाव माने कमेन्ट खालाम आङो अमा बेदर सावदों दे अमा बेदर माने हांदों आरो जेनेबा गथा गथायला बिराद जागोन अमा बेदरखौ सावदों अमा बेदर हांनाय मानेलाय अमा बेदरखौ सावदों आरो जेनेबा सावदों अमा बेदरखौ जागोन आरो बिराद जागोन गोथाव जाथारगोन बबे बेदरा गोथाव जायो माने गासिबो गोथाव जायो दाउ बेदर बयलार बेदर आरो अमा बेदर बोरमा बेदर गोथाव जायो आरो बेफोरबायदिया गोथाव जायो आरो